Everyone, good morning. Welcome back to my YouTube channel and Bigorna vlog guys. So आङो नैबे दिनै जटिसफ्राव दंफैयो आरोना मैयानो फैदों जोङो ओमफ्राय नै अखा हानानै बोथोरा माबायदि जानानै दं मानो होनबा जोंनि लखिमपुर जिल्लानि बाथौफोरनि माने डिस्ट्रिक्टनि मिटिं जागासिनो आरोना बेवहायनो फैनानै दंफैयो आङो स' गाइस मैया सानसेयाथ' थांखांबाय डेलिगेट जानानै मिटिंआ ओमफ्राय दिनैबो दंबावो दा मा प्रग्राम दं मिन्थिया ओमफ्राय दा थांगासिनो आङो एसे बेरायथिंलागासिनो ओमफ्राय दा देखायनो हागोन गाइस स' नायलांबाय थादो जटिसपुर गामियावसो थाफैदोंमोन नालाय आं ओमफ्राय थांगासिनो अखा हानानै दै स्लुं थाजोब्बाय नै गस्टिं दङ थ' गाइस आं भिडिअखौ मोजाङै खालामनायबो जायाखैमोन आरो आं आपल'ड होगोन होननानै सानाखैमोन अब्लाबो आं गोबावानो जाबायना भिडिअ आपल'ड खालामैया बेखायनो जिखिनि भिडिअ खालामदों बेखौनो आपल'ड होनो नागिरदों आरो आं बोथोरानो अखा हानायजों जि थान्दा बेखायनो जायगाफ्राव दै जाबोलायबाय आरो बेफोरनि साइडआव बेखायनो मोसाग्राफ्राबो खस्थ' मोसानो गोनां जाबाय
साबायखर जासिबाय जोंहा बांजा फाबनाय